आरो तुमफ्लानानै कक सागा जेबाबे स्ल'गाननि ककथाय बरंनि अ स्ल'गाननि ककथाय साबो एप्रुभ रिखा राजा सायते कक साइतम तिनि बसं गोबां सेंला अ हायं अ भारत हातनि केरं मुंसाया परिबाया खाबनि खाजुसं गान्धी नालिका पेराइस करपशन से पेराइस आमरा बांगालिनि नेता ए कुरांग रुद्रपाल को खागला बुइसि खपन खाबनि खाजुसं रेजिस्ट्री काइसापन ग्रैखौ भारत हातर हाबनि थानि तिप्रा स्टेटनि बिसिङाव जे आयनानि फायै अबना आनि हे दखल खेदोंनि नै हाय प्रमाण दङसिन थानि बसं बांखाबा फानफुरबाय दङ हाइवे जखन फुरला जों थांफुरु मुक्ति जरलायै आगरतला बारा दङयो जागानि रांमालिया खाबनि खाजुसं बरब आरनो सिजाका इलिगेल थाइनि रांमाया ब्रक थाइसाबनि तिप्रासारनि थाइबो मायं थांगैसे बान्दैका गया सिङाव थले काटा कांगबा हबो खिनि अखरनै खौ बेयाव फैदों साबलाय मने कखै नबनो बिस्काराखै कक सलाय मने न पियाबा मायं मासनो मुश्रुम बबा सेगेरा मा बुखुन जवा हाबाय आबला बाहाय पखा अ खु खेंनै रक आबो बेले बारा मासि जाहायसि आनो सानमुं दिलिबो खरां कलिजाक अतिप्र हास्तेबो खरां कलिजाक अबनरुक साबैनो दिनै स सानजा जराबो हम सांग्रेलि हास्ते गोनाङैनो गोबां मा थायो लाइबमा मानमानि जे भगत सिंह अ जराबनो गत सरदै बोथारजागै अबहाय हम सांतयै जास्टिस सानलायमानि अ भारत हाक्टर yok समान जराबो अबनरुक साबैनो अबनि फानबाय तेलेंगाना न खबै गोबां माथाय कताल हास्ते उंखा आलका रायजो उंखा साबारेट स्टेट उंखा अ आनि यागनि कायनि हमसां तिनि हास्ते गोनाङै पुंनाय याखायबा हास्तेबो तिनि YTF नि TWF नि संग्रामानि खरां हायनोहाय हादुलै कक सावनाय हा गोलैवनाय हास्ते गोनाङै अबो हायकेनो नेशनेल फ्लेग तुयै हा थाय दफानि बागै रांसाक हाबुबाग्रानि क्राक वारियार्स गुबै सांक्राक थाङै सावैजा दिल्ली हास्तेबो जोंजाल आसायलेमानि कक्टमान दखा अ आनि यागनि जे हमसां अबनरम साना बागै तिनि 29 कृष्णपुर आमसाइनि जत बुमा बदलनो खबै सिख्ला बाख्ला नग कनै गथामखाय फाइ दङ अ हाथाय दफानै कक सानाय खाफानि खाजुसं जों कक सालायनाय सोंलायनाय नांगौ नांगौ गैजा आबनि सिगां गिजा खरसाबानो आबार जना दल काइसे दङ त्रिपुरा हास्तेबो आयेंनानि फाइनै राव खाइसे कक केबो हिनो बरकनो तारा बांगाली बरक परिसरि मेखाय आमरा बांगाली आरनि गरांग रुद्रपालनि नेतृत्व साइमिया बरकनि हापांनि बखाक्तै एप्रुभ दा याखाबा गसिजाक दा नगर पन्चायतनि बखाक्तै रगो बरक गसिजा दं साइमिया खाकी कुताय कामचुलै चुमरिबै जेबाबे आरो तुमफ्लानानै कक सागा जेबाबे स्ल'गाननि ककथाय बरकनि अ स्ल'गाननि ककथाय साबो एप्रुभ रिखा राजा सायते कक साइतम तिनि बसं गोबां सेंला अ हायं अ भारत हाक्टनि केरं मुंसाया परिबाया खाबनि खाजुसं बरकनो सोङु त्रिपुरा रायजो कारार तेलियामुरा कारार ओमपि कारार आम्बासा कारार बरक साना नांगिया गरांग रुद्रपाल बबो सोंना नांगिया तेलियामुरा कारार आम्बासा कारार ए राज्य कारार साइमानो लाइबमा गोथां दङ तबसिनि अ भारत हाक्टर साइमानो त्रिपुरा हास्ते अल वाल्ट हायं हाकतर बयनिसाय जुदा अ हास्ते जतनिसाय सेकेंड पोजिशन राजा महाराजा शासन कलायै लाङै थांजाक अ हानो परम्परा हिसाबै बरक बुबाग्रा हायसि नों आं मुसुमाबाय अ आबार जना गान्धी नालिका पेराइस करपशन से पेराइस आमरा बांगालिनि नेता ए गरांग रुद्रपाल ब खागला बुइसि खपन खापानि खाजुजं रेजिस्ट्री काइसापन ग्रैखौ भारत हाक्टर हाबानि थानि त्रिपुरा स्टेटनि बिसिङाव जे आयनानि फायै अबना आनि हे दखल खेदोंनि नै थाय प्रमाण दङसिन थानि बसं बांखाबा फानफुरबाय दङ हाइवे जखन फुरला जों थांफुरु मुक्ति जरलायै आगरतला बारा दङयो जागानि रांमालिया खापानि खाजुजं बरब आरनो सिजाका इलिगेल थाइनि रांमाया ब्रक थाइसाबनि तिप्रासारनि थाइबरनि तेलियामुरा साबनि जों लाइबो मतांगौ कलै रंनियाबो जमातिया रंनियाबो लाइबो मरक सावै थांखाय बोखा फातिबै याकुं रम लायै काप लायखा SDM अफिसा फाइलायखा ताला रितै रितै साइ रिजाखा SDM बाय खरकसानि पानो नरकनि अ थाइनि सिक्रिटि बाबे सैमुंबलाय याखायबा
Kuriku norok ni registration kuriku tabuk rang khai kuti ban baikha aro nokbara thongni kablayu jaga kurigi o jaga ogo thangjanai rok जों साइमानो आरो इलिगेल भाबे बरक अब हाइखाय गोबां मा थाइ दखल खायमानि अब हाइकेन सारा त्रिपुरा रायजोआव अयन हास्टेनि हाइकेन भारत हाक्टरबाय नटिफिकेशन जारि खाय दहका इन्डियान होम एफेयार्स नि बखाक्तै पियाबा खलाय जागिया आरो खाबुनि खासु जों गुबै कक साखाय आं खाना हेन्डकाप नांमानो जायहक नांखाय नांगा हाइसि कक नांखाय नांगा हाइसि कक हानि बुबाग्रा परम्परा हिसाबै महाराजा बनखाय इलिगेल बाबे कक साइमानो गाली रिमानो जों कक सामाखाय हेन्डकाप नाङै मानो आबु गुबै हाइनि बागैनो पयला आं बतिफ्रासो यागल सिमिडिया तिनि नाइलेनो जों कृष्णपुर ब्लक कमिटिनि बखाक्तै बरक तैतर मा हाइका फाइजाक केबो मालमाता समाने मालखुंबाय केबो हिमलाइजाक सामप्लाइतै फाइमानि हिमलाइजाक लुकातै लायै खाबानै खाजु बेले कक साइकिपका बरकनि बखानि खादुमुं कक थाइ बरक तिनि चिरखौ लायनाय रांसा हाबो बाग्रा साया नङा खारै डेभिड मरसनगा लगे रिजाक जों बरकनि लिडार साबा कक साइनेनो नरकनि बिसिङा लिडार साबायां कक साना फारि खरकसा प्रेसिडेन्ट साबो yang tay phari kahuna borone simi bosek jora hinlani narok जों तिनि चिनि 29 कृष्णपुर कन्थाति बाय खबजाक साखमागात एलामरा साखमागात नि सिमि जों अर गेटारिं टंखा ताबरन सिमि जों जालायरों जरा हिमबाय थानाय नरकनि स्लोगान तामथनाय दिरि चिनि स्लोगान जेति प्रासा दफान हामदोंना सिनाय जातिना हामदोंना सिनाय जतन साइमानो चिनि जे पयला सिगां बरं बना चिनि ब्रादार डेभिड हिम थांमानि आमन यावला जे चिन बुबागरा आसो हा हु फाटै के चिरखक साइतमन अबननाय तिप्रासानि जे मानथाय चिनि जे पार्मानेंट सल्यूशन चिन तिप्रासानि ग्रेटर तिप्रालेन बिसिंग डिमांड दंनाय चिनि जे पार्मानेंट सल्यूशन चिनि आइडेंटिटी चिनि इकोनॉमिक्स डायरेक्ट फंडिंग चिनि गोबांमा जे लैंड राइट गोबांमा चिनि अर गोबांमा दं चिन बुबागरान्थै जों अनेक समय बासननि फोरबो जों अकंग साका चिनि जे मानथाय सकताय जे बीजेपी बो एकर्डं गय तंखा सारा त्रिपुरा राज्यवन नुगै तंग जे बीजेपी आईपीएफ त्रिपुरा मथा हिने जे एकर्डं तमने हाइफानो बाक्सा बरक पार्टी बो तंगै पार्टीनि जे कगनारलिया आमन बागै त्रिपुरा मथा सिरिं तंलिया त्रिपुरा मथा अरनि सारा त्रिपुरा राज्यव जतन इतिहास ताइ लाइबुमा सजे तंग जे ब्रादार डेभिड आगरतलान सिमि हिमबै थाङै तिनि दिल्ली सगैनाय दिल्लीबो सारा त्रिपुरा राज्यव सिमिया सारा भारत बर्षवनो त्रिपुरानि लाइबुमानो चिरखगै सानान बागै गोबां बरक नि प्रश्न जे अरनि दिल्ली थानाबा हिमबैसे थांमानो सरकार तहांके त सरकार मालासि बरक सारा दिन कक सालाय तंगो आमाके गोबांमा बरक कक साइतंग नगा आसक्तै किन्तु बो बरक न एडवोकेट हिनै साकसा गसिनाय हरिदन संहाय बिनो बुमुं गोबांमा बरक न बुं फारिरेगा हरिदन यंला सिप्रक हिनै नगा सिमि तंगै तते गै तंगो कक साइतंग हाइफानो आमा हाइ बरक रंनो आमा हाइ मनुष्य रंनो सिदितै सियादा ओं नाकि अमरफ सियादा ओं बरक न जों अ कृष्णपुरनो हजे साना मोसंगो जे चिनि ब्रादार डेभिड न मायं थांमासे को नंया सिनजो थांमाने तामंनाय हिनाय बरक न सिनजो गणेशनि सेबक बनिनि न कट हु कट नक सोबायनाय न बरबाद खारिमानो enggak neng yongla abum hai siprokai peter to khai tongoi bosobo sika bosobo nukha neng sika hangkai dojana borok tei nokhor phunuli dofane boy kok sadi dofa kok jagai tongphuru dofa bothar jagai tongphuru boros logai tongbai boros siang tongbai amon bagai जों tai thungjagai tonglia o jaga o sudu tipra mothan chimiya je tipra sorok bukung bara nini jekono kalar khaje jekono pate khali jotone phaidi tipra sani man thanya manan bagai tipra sani je demand no अधिकार न जों करा खान्यानि बागै जों तिनि अ जागाव 29 कृष्णपुर चाखमा गारनाय सिमे जालाय रों जरा जों तिनि बदल समाजां तैनाय तिनि हाजार बरक फाइलै दंगो आन्दोलन खान्या बागै हुक खायफानो काम खायफानो जतन याखरै तिनि अ मोखां रनो नायनायदि जतन मोखां नायनायदि जतन जों तां जानाय बसा जों जतन दुखु मानजाक आमनि बागै जिन बोबागारानि बिसिंतै दुलजाक तिप्रा सानि खरां सकरामनाय तिनि हम सांबाय सेबेनो तेलामरा फान खुना तंगो आमा हायका जों बरक हाजार बांजाक सिरिं तंलिया सुदु दिलिवा सिमे साइ चिरखक तंगो बाइया जों सारा त्रिपुरा राज्यव न एक टाइम बनो थानजाकाय जत कन्स्टिट्युएन्सि व तिप्रा सा नखरै तंगो बीजेपी नि आईपीएफ नि कांग्रेस नि सीपीएम नि गोबांमा बरक सिन अ जागा फाइ तंगो बदल खाय तिप्रा मथन सिमि अर ताखौताय बखौसं जों तिन अ जागा फाइबानि ए जे तिप्रा सांगै तिप्रानि मान थाया मानानि बागै चिनि राज चिनि अर्थ न मानानि बागै जों तिनि फाइट खायतं हामबाय जोंनि दाखौनो गेजेजा मुजुखा रेखा आंखौ तमथननेबो आं मनुखा जों पाब्लिश खालायगा मायं थाङैसे पामथैका गया सिङाव थागले खाटा काङोबा हबो सिनि अखरनै खौथै कक्थाय दङ रोसाबलाय मनै कक्थाय हिनो बनो बिस्कराखै कक सालाय माने हिनो फियाबा
mayung masano mushroom boba segera rema bukunjo hakai abola bahagi pokha o khu khengnai rok abo bele war masi jahaisi mayung masano mushroom boba masa kunjo hakai se mayung margero phu sinjole bele torkha haisi tai kabang kok salaya khapani khajok song borom ne relino song kabaris khainai hasteni lukorongno phunungnai tini kobangma khursatai tongu kobangma khursai thangka hangai kobangma jora phai thangu chini tiprasaroni bisingo leader bangmani kok salaima bangmani ekhak laimani silsa laimani belai kobangma jora romoino tabuksak jora silsa lain tongkho sejar lain tongkho haini bagino tini dolini kamio saka kamine garingo saka kubuyabo o garingo tongoi surse garing thogma photo thairina solia taka baitane hawse ei rajye kar hinsung paisiu o abarjona corruptioni paradise o গান্ধী নালিকা কিরে বদল কাইসা তঙ্গ আমরা বাঙালি এই একটা অবস্থাকায় কক সাবো শুধু বনে সিমিয়া মানি সরকারনি ফটো সকা বরকনি নাহারমু শুধু বানসাতি প্রায়া বরকনি বদলনি সার্থক সি বরক হাসি কক বরক কোনো সিপিএম নি বিজেপি নি ওয়ানসানা হামজাগো আহাই হামজোগান্তি বরক বদলনি সার্থক নবনা বদলনি সার্থক আমরা বাঙালিনি যে নেতৃত্বে খাইতানাই গরাঙ্গ রুদ্রপাল bo o abarjona bodolni satok ni bagai botini o kok saitongu bo bosona hamjaga tini mani sorgarni photo sokla kamai jikok belena wana masija khapani khajuk chong obo haikeda sentel phari lai yaklap kulai sengba khorang sibna kisik lai mungsa yapar klangma ya sini nek generation na paile thana saimiya tini bo haina YTF dongni siribani khorang songramani yaprini hadli kalaja dilli hastebo yakhaba jontra montra bas kingo seng update tongu aro live krene khlai tongu obo haikena seng mangpli manlaika tini tak sarigo borokni rally je homsang rally borokni sirikmani khorongno sing noroni khunjo utunai khursatai takisa tongorobo haktor hapang gosijak taldok talsini bisingono implement khlainai sanmung tiprasa accord tripati chukti o jorabo joto minister MLA no tongo khapani khajok changpia ba tabuk tamani dagai kok saya abo belaina warama singsa jeng lama hindra toite bo borok bai kok salnai manjui tongdi